खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। बिटिआर सरकारा रांनि अनसुंथाइ होनो होना बिटिआरनि इएम मानागुदेर राकेश ब्रह्मआ रायजो राजाफोरनो खोथा होदों। मख'नो गोनांदि जायफोर ना सारनानै जायो अमा फिसिना जाग्रा, दाउ बोरमा फिसिना जाग्रा सुबुंफोरनो 5,000 रांनि अनसुंथाइ होनो होना रादाय होदों। आरो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि बाक्सा जिल्लानि मसलपुराव दिनै रबिबाराव मोन 3,700 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 राङारि अनसुंथाइ चेक राननानै होगोन। नैथि रादाबाव दं। सिबिएसइनि फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मिथिनो मोन्दों दि 8थि फारिलाइयाव थानाय मोन 22 रावनि बिजाब दिहुननांगौनि थाखाय सिबिएसइआ बिथोन होबाय। मख'नो गोनांदि बे बिजाबफोरखौ नवोदया आरो केन्द्रीय विद्यालया मिरु फरायसालिफोराव बाहायनाय जागोन। मख'नो गोनांदि 8थि फारिलाइयाव थाखानाय बर' रावाबो सिबिएसइनि सिङाव फरायसाफोरजों सोलोंजानाय बिजाबनि महर मोनसिगोन। मिरु सरकारनि बे थांखिखौ मिथिनानै बर' थुनलाइ आफादनिफ्राय बरायनाय जाबाय होनना खौरां मोन्दों। थामथि रादाबाव दं। मैया धुबुरी जिल्लानि सानै सरकारि अफिसारफोरा पुलिसजों हमजादों आरो जेलाव दैथायहरजादों। बे सानै अफिसारफोरनि मुंफोरा धुबुरी जिल्ला आफादनि सिइअ बिस्वजित गस्वामी आरो मृणाल कान्ति सरकार होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला सिइअ बिस्वजित गस्वामीनि न'निफ्राय पुलिस हान्जाया सिग्रोमनानै गासै 2,32 लाख रां बोखांनो हादों होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथांमोनखौ 24 जुलाइआव स्पेसिएल कर्टआव नुजाथिनो थाखाय सिजिएम कर्टआ बिथोन होदों आरो बिसोरो कर्टआव नुजाथिनायनि सिगां गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव थानांगोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। मैया एबसुआ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गोख्रों सोमावसारदों। खौरां मोननाय बादिब्ला बे सोमावसारनायनि थांखिया बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लावदु सिंहखौ इउनिभारसिटिनिफ्राय जानगाराव दोननाय। मानोना प्रफेसार लाइस्राम लावदु सिंहआ गोबां आयेन बेरेखा खामानि मावनायनि थाखाय केस जानानै आथिखालाव हाइकर्टनि बेलाव दं होनना मिथिनो मोननाय जादों। बिनि थाखायनो आखुआव दागो गोनां सुबुंखौ बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर हिसाबै गनायनो हाया आरो थाबैनो बे कराप्टेड सुबुंखौ बोखारनानै गोदान भाइस चेन्सेलर थिसननो थाखाय आसाम सरकार आरो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिखौ खावलायदों, लोगोसे मेम'रेन्डाम गथायदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लानानै मिरु एबसुनि आफादगिरि मानागुदेर दिपेन बर' बिथाङा फोरमायदों दि जुदि प्रफेसार लाइस्राम लावदु सिंहखौ बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर बिबाननिफ्राय बोखारनायनि राहाखौ जुलाइनि जोबथा अक्ट'सिमाव लायाब्ला फैगौ आगस्ट दाननि 1 अक्ट'निफ्राय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि लांगोनायावनो थफ्ला थफ्लि लानानै जोबथानाय गैयै सोमावसारगोन होनना फोरमायदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।